लोगोफोर नै आङो दहाय मिनि ब्लग लाबाय थादोंमोन एबार मिनि माबा ब्लग लाबाय मेन ब्लग खालामथायबाय आरोना लोगोफोर नै ओरैजाय बरिया आरोना लोगोफोर बेरायनोसै नोंथांमोना गुजरातआव फैयोबा आरोना गुजरातआव दंबायबायोबा आरोना सोरबाफोर दासिमबो मिथियाबा बे जायगाखौ नै ओरैजाय बेरायफैनो हागोन आरोना दमन जनपुरनो जायगाया बरियानो नै ओमफ्राय बाहाय जिब जुनारथ' नुवा जाहैबाय आरोना माबा दाउसिन दाउला नुयो आरोना बाव मा दाउसिन दङ बेखौ गासिबो नुगोन आरोना न'निफ्राय जेसेबां रोखोम दङ बेफोरखौ नुजोबो आरोना बे हांसो थांसो बाथ' बुथ' माबा माबि गासिबो जिनिसफ्रानो बाव थाजोबो आरोना लोगोफोरनि बेयावहाय दोनजोबो आरोना ओरैबो दंबावो नै ओरैबो दंबावो नै ओमफ्राय जोंना नै फिसाजोजों बिमाजों बिसोरनो आंखौ फुजा लेंबोनो हाथारबाय ओरैबायदिना उन्दुदोंसोमोन आंहा नै ओमफ्राय हंनो वाटारफल बायदि आरोना ओरै मा होनो बिदिखौ हाजोनिफ्राय दै गनायफोर बायदि आरोना दङ आरो बरियानो नै बरियानो आरोना आङो बारा फट' खालामला आरोना भिडिअ बानायबाय थानोसै फट'ल' खेबजानो नागिरो जोंना हिन्जावा मबाइल गंसेजों खेबजासिगोन नै जोंहा नै आं ओरैहाय थाबायगासिनो आरोना लोगोफोर नै गाखोबाय आरोना नै दा बाजिमना फट' खेबजागासिनो आरोना लोगोफोर ओरै नै जायगाया ओरैजाय आरोना नै ओरै सानदारनो बरियानो आरोना नै ओरैजाय सानजाहा सोनाबहा साना नै ओरैजायना ओमफ्राय नै न'नि हांसोआव दाउआ नायलाय नै मा दाउ दङ गासिबो नुजोबगोन आरोना लोगोफोर बाहाय नै लोगोफोर सोरबाफोर गुजरातआव दंबायबायोबा आरोना सोरबाफोर दासिमबो फैफेराखैबा मिथिफेराखैबा बे जायगाखौ आरोना नोंथांमोना बेरायफैनो हागोन बे जायगायाव नै आं एथ'बां मोजां उन्दुदोंमोन फोजाना लाबोजाबाय आंखौ मामा फैद' ओइ बे जायगायानो आरोना बरिया नुयो नै वाव बाथ' गुफुरा नै लोगोफोर बाथ'आ बिराद रोखोमनि दाउ थायो आरोना माबा कालारा आलदा डिजाइननि कालारनि माबा दं आरोना ओरै मामि फैदो गेलेबायसो गैला नै फिसाजोआ गेलेबायसो ओइ गोलैगोन हनै थांबाय नै आयंमोना थांबाय नै फैलाय दे आखाइ हमदो दे थाबायदो हनै मामिया बोरो मामिया मामि बोरो थाबायथ' बोरो मामि बोरो आव नै लोगोफोर थांनो नागिरला आरोना नैलाय गेलेनानैनो थांनो नागिरला आरोना आव नै ओरैजाय खावसेखौ देखायबावसै मा दंबावो बिथिंबो नायबावसै आरोना लोगोफोर